खुलुमबाय गिबियावनो रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि बे हिन्दुस्तान दैमालु इउट्युब चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय। दिनै जों बे चेनेलनि गेजेरजों मोनसे गोनांथार टपिक लानानै फैदों। बे टपिकआनो जागोन बिथां गेरेमसा बसुमतारिनि सायाव। राकेश ब्रह्म लेखा गोरों इएम बिटिसिनि वान अफ द मोस्ट सेनियर लिडार इउपिपिएल पार्टीनि राकेश ब्रह्म नोंथां आरो प्रमद बर' नोंथां अलमोस्ट 3 years रानिं जाबाय इउपिपिएल सरकारा बाट देयर इज नो सेन्स टिल नाउ अनलि सोलाख्ल'नाय एन्ड जाख्ल'नाय। गेरेमसा बसुमतारिनि इउट्युब चेनेलाव ओरैबायसा रायजो राजानि सिगाङाव इलेक्सन लाबोदों। बैनि सायाव जों फंनैसो बुंनो सानदों। जोंनि बिटिआरनि सीएम प्रमद बर' सार लोगोसेनो राकेश ब्रह्म एम सारनि सायाव जा गेरेमसा बसुमतारि बिथाङा इलेक्सन लाबोबाय, बिथांनि सायाव जों फंनैसो बुंनो सानदों दि दिनै गेरेमसा बसुमतारिया मा सानदों नोंथाङा? गेरेमसा नोंथाङा मा सानदों? दिनै राकेश ब्रह्म बिथां आरो सीएम जोंनि बिटिआरनि सीएम सारखौ नोंथाङा जाख्ल'दों बुंदों। नोंथांनियाव मा फोरमान दं? नोंथाङा होनो हागोन नामा? दिनै नंगौ, दिनै तामुलपुराव मोनसे दालां बानायदों। दालांखौ सोर बानायो? सीएमआ बानायदों ना इएमआ बानायदों? नोंथाङासो बुंदों दिनै 12 लाखनि दालां बानायदों होननानै। दिनै नोंथाङा मा सानदों? नोंथाङाबो बुंनो मोन्थाय दङ। नोंथाङा बुं। दिनै सोरबा सीएम सोरबा इएम बिथांमोनखौ बुंनो हानाय नोंथाङा जेबो मोन्थाय गैया। मानो होनोब्ला दिनै सोरबा सीएम सोरबा इएम बिथांमोनाथ' बे दालांखौ बानायाखैना बानायदों? सैमा गेरेमसा बसुमतारि सैमा बुंदों नोंखौ आङो। सैमा बुंदों सासे नोङो मालायनि ओंखाम खालाय जाग्रा सैमा। खोथाखौ मोजाङै बुंनांगौ। गेरेमसा नोंथाङा गोसोआव ला आरो नोंथाङा राकेश ब्रह्म बिथांनि समस्थियाव फैनानै नायफै। दिनै राकेश ब्रह्म बिथाङा मा मावदों मा मावाखै नोंथाङा फैनानै नायफै। बिथां राकेश ब्रह्मआ रायजोनि मावगोन ना मावाखै बेखौ नोंथाङा फैनानै नायफै। इलेक्सनाव खोथा होनाय बायदि दिनै राकेश ब्रह्म बिथाङा गावनि जा मोननांगौ दरमाहा बै दरमाहाखौबो बिथाङा गावगाय दिनै लायाखै, गावगाय दिनै जायाखै। रायजो राजाफोरनि मन्दिर मस्जिद बाथौ मन्दिर ब्रह्म मन्दिर गिर्जा बायदिसिनायाव दान होदों। नोंथाङा मा मोनथिगौ? नोंथाङा सोर? सैमा होनना बुंदों नोंखौ। सैमा होनना बुंदों नोंथांखौ। आं मोनसे खोथा बुंनो बिथांखौ आं मोनसे खोथा बुंनो। नोंथाङा दिनै नोंथाङा ओरैबायदि बुंबाय थादों दे बै दालांखौ थालिर बिलाइजों माने थालिरनि गस्लाजों माने फाग्ला नामा नोंथाङा? थालिरनि बिलाइजों माबा दालां बानायनो हायो नामा? नोंथाङा जि सानदों जेनेबा नोंथाङा जेनेबा माबा मोनसे गोरोन्थि जादों बेहाय गोरोन्थि माबा मोनसे जादोंबा दलङा गेग्रेबदों, सोरबाया थाबायनो हायाखै, रायजोआ थाबायनो मोनाखै, माबानो मोनाखै, बेखौ नोंथाङा थिकादारखौ हमनांगौ। इन्जिनियार दङ, इन्जिनियारखौ बुंनांगौ, अफिसियेलि खारनांगौ। बिनि उनाव नोंथाङा इएम जिएम बा बै राकेश ब्रह्म बिथांमोननो बा सीएम बिथांमोननो बिनि सायाव कमप्लेन होनांगौ। नोंथाङा मिथियाबा खोथाखौ बुंनाङा। ओरैनो इउट्युब खुलिनानै नोंथाङा जे रायजोनि गेजेराव अर सुबाय थानाय बे जानाय नङा। नोंथाङा भिउवार्सनि थाखाय बेखौ बुंबाय थादों नामा? नोंथाङा भिउवार्सनि थाखाय बेखौ बुंदों नामा? आं बेखौसो सानदों थारमाने। ना नोंथाङा दालाल नामा नोंथाङा? आं बेखौ नोंथांखौ बिदिसो सानदों थारमाने। माने ओरैनो आंगा साकिं लिकिं ओरैनो बुंबाय थाबा जाया। मा साकिं बेलाय? मा सोलाबदों? माखौ जाब्रदों? आरे दिनै नोंथाङा ओरैबायदि नंखाय खोथा बुंदों। रायजोफोरनि गेजेराव सुना होनो नागिरदों, गावस्रा होनो नागिरदों। नोंथाङा रायजोनि मोजां लुबैयो ना गाज्रि लुबैयो? नोंथाङा मोजांखौ लुबैयोब्ला बिदि खोथा बुङा। दिनै इउपिपिएल सरकारा 3 बोसोर जादों होनना बुंदों नोंथाङा। 3 बोसोर जायाखै। दिनै इउपिपिएल सरकारा 2 बोसोरबो जायाखै, 2 बोसोर जानो थांबाय दङ। आरो नोंथाङा मिथिखागौ लकडाउन जादों बेहाय। बोसोरसेनि बारा जोंहा लकडाउन जादों। इउपिपिएल सरकाराव बोसोरसेनि बारा लकडाउन मोनदों। थेवब्लाबो बेहायबो गोबां खामानि मावदों। नोंथाङा राकेश ब्रह्मखौ दौफैदों, दौसोमदों। नोंथाङा बै राकेश ब्रह्म
ब्रह्म बिथांनि समस्थियाव फैनानै नायफै समस्थियाव फैनानै नायफै गोबां खामानि मावदोंना मावाखै मा मावदों मावाखै गुडविल्सनि लामाफोर मावना होदों दिनै बिथाङा दिनै गावनि दरमाखौ इलेक्सननि सिगांनो लाया होननानै बुंदोंमोन नाथाय दासिमबो लायाखै बिथाङा मानो होनोब्ला बिथाङा रायजोफोरनो गावनि दरमाखौ माने मन्दिर मस्जिदानो जा नामघरानो जा रायजोनो माने राननानै होबाय दङ दासिमबो जुदि नोंथाङा बेखौ प्रुफ नांगौबा फै समस्थियाव फैनानै रायजो राजानियाव सोंफै नोंथाङा ओरैनो साकिं लिकिं होनबाय थाबा जागोन नामा हा हाब्लासो ओइ गेरेमसा बसुमतारी नोंथाङा सानदों नामा ना दिनै इउपिपिएल सरकारा 2 बोसोर रानिं जागासिनो दं नोंथाङा बेखौ सान 17 बोसोराव इउपिपिएल सरकारनि सिगां सोर सरकार दंमोन 17 बोसोराव बिथांमोना मा मावखो बा नोंथांमोना नोंथांखौनो बुंदों नोंखौनो बुंदों 17 बोसोराव नों मा मावना देखायखो दिनै नोंथाङा बुंदों इउपिपिएल सरकारखौ जाख्ल'दों बायदिसिना बुंदों रायजोफोरखौ दे नोंथाङा ओरैबायसा मिसगाइड होबाय दङ रायजोफोरनो खिन्थु नोंथाङा मा सानदों नोंथाङा गावखौनो बिराद गिदिर सानदों नामा आं रायजोनि मावग्रा होननानै नोंथाङाथ' दिनै रायजोनि मा मावदोंलै नोंथां मा फोरमान होनो हागोन नोंथाङा दिनै इउपिपिएल सरकारा मा मावनो थांगासिनो गैया बेखौ इउपिपिएल सरकारा देखायगासिनो दं ओइ सैमा साला गोसोला देखायगासिनो दं नोंथाङा सानदों रायजो राजाखौ कमप्लेन होनानै रायजो राजानो बायदिसिना प्रमद बर' बिथां सारखौ रायनानै राकेश ब्रह्म बिथां सारखौ मुं सुनानै नोंथाङा रायजोफोरखौ गोनो गोथो खालामनो सानदों नामा मिथिगौ 17 बोसोराव मा मावदों मा मावाखै रायजोआ मिथिगौ मोनथिबाय इउपिपिएल सरकारा मा मावनो थांदों मा मावनो थांगासिनो दं बेखौ रायजो राजाया मिथिगौ सैमा साला रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम जाहाथे बै सैमा माबानि मा होनो बेखौ गेरेमसा बसुमतारी इउटुब चेनेल बे गेरेमसा बसुमतारी जेनेबा बे भिडिअखौ नुयो जे आरो आं गुरै रावजों बुंदों जे नोंथाङा मोजां साननाय हयै खोथाखौ बुं जानला मानला बिदि माने जाख्ल'नाय माख्ल'नाय बेफोर खोथाखौ प्रुफ मोननासो बुंनांगौ सोरबाया दलं गेब्रेबानो जाख्ल'नाय जायो मिसा मोनथाय खोथाफोरखौ बुंना लाब गैया रायजोफोरखौ थगायना लाब गैया दावराव दावसि खालामनो लाब गैया 17 बोसोर रायजो खुंनाय 17 बोसोर सरकार सोलिनाय बै 17 बोसोर सरकार सोलिनाय सरकाराव सोर दंमोन बिसोरनाव नोंथाङा थांनानै सोंहैथां बेसेबां दलं बुख्रुबदोंमोन बेसेबां आइलेन्डआव जाख्ल'दोंमोन बेसेबां लामा गेब्रेबदोंमोन नोंथाङा बैसोरनाव थांनानै सोंहैथां साला सैमा मालायनि जाग्रा दालाल कुत्ता फै नोंथाङा जोंनि समस्थियाव नायफै मा मावदों मा मावाखै ओइ गेरेमसा बसुमतारी नोंथाङा जुदि थालिर फस्लाजों बबेयावबा दालां बानायनाय नुदोंबा बुं नोंथाङा बुंदों थालिर फस्लाजों दालां बानायदों आच्छा थालिर फस्लाजों दालांखौ बानायबायानो दे नोंथाङा मा फोरमान होनो हागोन नोंथाङा फैनानै देखायदो थालिर फस्लानि दालांखौ सोर बानायदों ना बिटिआरनि सिएमआ बानायदों ना बिटिआरनि एमआ बानायदों बानायदोंब्लाथ' सोरबा ठिकादार दं इन्जिनियार दं बेसोरसो बानायदों बिथांमोनखौसो बुंनांगौ नोंथाङा मालाय नोंथाङा थारमाने एक्सुअलि जों सिनायनो बाखि गैया मोनथिनो बाखि गैया नोंथाङा सोरनिबा दालाल नोंथाङा थाखा मोनदों नामा नोंथाङा थाखा मोनदों थाखा मोननानै बेबायदि बाथ्रा बुंदों नामा नोंथाङा कुत्ता साला मोजाङै बाथ्रा बुंदों खोनासं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ जेसेबां हायो रायजो राजा नोंथांमोन शेयार खालाम जाहाथे गेरेमसा बसुमतारीया मोनहैयो भिडिअखौ आङो बेखिनिखौनो बुंनानै आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय